मालै ना सारदों नामा? बेनिफ्राय नुराखै नामा आं मा खालामदों? नुहुराखैब्ला बेयाव फैनानै नायफै। खोथा बुंनो फैदों। नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फिसाजोफोरखौ बिलाइनो हायाखै। सिगुन बोराया हिनजाव गोरलै लानानै लाजिनोबो रोङा बियो। बे सैमा सिगुन बोरायखौ नुनानै बथलसो गाखोबाय। बहा थांनोब्रा? आरो सिगाङावसो नुजाथिबावदों। आं जेरावखि थाङा नोंनो मानो नांगौ? सोंनोबो मोना नामा? मानो सोंनांगौ? लाब गैयै मानसिया नोंसिनि मोखांखौ नायनोनो हामा। दालाय मानोथो नायबाय थाखो? दरथानि नामाव रोजासे रां लांनानै बेखौ जे सुख'फिननांगौ नोंनि माथायाव दं। फुजानि सिगां सिगां होफैखा। नों बोराय मानसिहालाय मा फुजा नांखोलै? फुजानि उनाव ला।